आरो मोनसे आङो बुंबावनो सानदों प्रकाश आरो प्रान्जल नार्जारीनि जितु इउटुब चेनेल बिथांमोनखौ आं धन्यबाद स्पेशली होनो सानो। हेल' लोगोफोर, आं मैया मोनसे मोनानि 9 बाजियाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन जायबा गोमानानै थाफैदोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइथाबारियाव गोमानानै फैदोंमोन। बे मानसिनि मुङानो जाबाय चरन बसुमतारी। दा बिथांखौ बिथांमोननि न'खरनि मानसिफोरा लांफैनाय जाबाय। दा बेनिनो भिडिअ माखासे क्लिप दं। आरो मोनसे आङो बुंबावनो सानदों प्रकाश आरो प्रान्जल नार्जारीनि जितु इउटुब चेनेल बिथांमोनखौ आं धन्यबाद स्पेशली होनो सानो। बिथांमोना कमिउनिकेसन खालामनानै होबाय जोंखौ बे गोमानाय आंनि बिबोनां दिनै चरन बसुमतारीखौ मोनफिननो हानायनि थाखाय। लोगोसे बे बिबोनां आरो लोगोसे आङो प्रफुल्ल मोसाहारि क'क्राझारनिफ्राय फैनानै दिनै बाहाय मोनलांनो हाफिननायनि थाखाय जोङो गासैखौबो चेनेलजों लोगोसे बे बिबोनां आरो न'खर परियाल बे गामिखौ धन्यबाद थाबाय। आरो गासैबो माने बिथोनखौ मावनानै बेखिनि पर्यायाव लाबोनानै जोंखौ मिलाप खालामनायनि थाखाय मिलन खालामहोफिननायनि थाखाय जोङो धन्यबाद थाबाय। एसेनोसै। बे बिथांनि मुङानो जाहैबाय चरन बसुमतारीमोन। दा बे चरन बसुमतारीखौ बिथांमोना लानानै थांफिनबाय। दा गोजोनथाव खौराङा बेनो जोंनि चेनेलनि गेजेरजों बे मानसिखौ मिथिनाय जादों होननानै बिथांमोना जोंखौ साबायखर बावदों आरो लोगोसे जोंबो साबायखर बावदों बिथांमोनखौ आरो जोबोर मोजां मोनदों गोसोखौ। बेबायदिनो जालांबाय थानांगौ जोंनि बर' हारिफोरा। सोरबाफोर बेबायदि आन्दायना थाफिननाय मानसिफोर दंब्ला जोंनो बेबायदि दैथायहरबानो जाबाय। आरो आंखौ जायबा आब'आ भिडिअ खालामनो थाखाय रिकुवेस्ट खालामहरदोंमोन बे आब'खौबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय।